Expo फैबाय नै जोंहा गारि गाहाय lawasin rasakan deh बिथांमोना मेथाइ बायगासिनो दा बिजि जोंनिफ्राय खारखुमा बोनानै फुसका जाखुमा फैदों नै नै बिसोरो थाखुमागासिनो एकदमबारे खारखुमा बोनानै जाखुमा फैदों ओमफ्राय जि खेबजानो गिनानै थाखुमागासिनो ओमफ्राय हमजाबाय गथ'आ बिराद किउट खा नै बिराद किउट जा मोजां नायफैलाय जि मोजां आखुनो नै थाखुमाबाय थायो लाजिनानै नै हमजानायखाय जानायफ्रा जों गाननानै जाखुमा फैदों नै बे फुजा सासे आरो आरो नै थांनोसै जोंहा न'आव एबार बेरायनो फैबाय एसे नोंसोर लोगोफोराबो फैनो हागोन फैनोबा फट' खेबगासिनो माना नै बे दैयाव नै गेटआ नैबो ओरैजाय आरो ओइथिंजायबो मोनसेलाय आंना फैसा गैया बैनो होनांगौ अनुष्कानो दा सुलिफ्रा मा मा बायगासिनो सिरि सिरि गालां गालां सासेयाबो मा सिथर माबानानै दुखु जागासिनो खाफालाव सिथर दंनो दुखु जागासिनो आं नै बेनो आंनाव बारखोनाया खेरना गिनानै फिउनो ओरैनोबा गियो ओरैनोबा लिडार नै बुरि मांग्रिफा मिथा पान जालायनो नागिरदों नै जोंनिखैसो देरसिन गोजा
लुबैथावथानो आयो जाजोबनो लुबैयोमोनबा सोर सासेया बायखो सोर सासेया 20 बाला आं होफिनगोन ना लाय नामा लाय बेसेनिलाय आयु मानो एसेल' होदों ओमफ्राय फाथैयाबो सासेनि माबा हाबजाबाय मेगनाव एम्फौ हाबजाबाय मालाय मेगनाव माबा हाबजादों मामोनलाय मामोनलाय आंनो होनग्राया जेहबजों आरेमजोंनो मालाय जि अनलायलायदों जेहबजों आरेमजों मालाय जि अनलायलायदों एम्फौ हाबनाया मालाय बोखाना होलायदों आं वी मा आं जाबाय वी आयु थ' गिलायना बिदाबो आं जाबाय वी आरेम इयो आरेम इयो जेहब इयो जेहब बैयो आरेम नै इयो आइदिलै जेहब जाखांनो जेहबसो थांफिनगासिनो न'आव मोनाबायना र' खयथा जाखो माबा जायो नै टाइमा 6:25 जाबाय र' दा देखायफिनसै लोगोफोरजों ससे थांनोसै बेसेबां सकसिम खाथिसो जोंना एकदम 10 मिनिट नङाबा 15 मिनिट थाबायनानै बेसेबां लायो आरो न'सिम बेनिफ्राय बहा थांखो इसोरलाय फैद' मा जाखो Hi guys, I'm V and I'm a good girl. जेहब आरेम आरेमा ओरै मालाय जरा जरा होलांबाय आं V दे होमबा थाथ'दो लोगोफोरजों दा दसे थाना देखायफिनगासिनो जोंना आदाया जों जाग्रा बेखायनो जाफैबाय थायो आरो जेब्लायबो